दंफां माबा होगोन सां सायाव बैग्रि दंफां बिबार बारदो नै कालार फोनग्राफोरा आखाइदोनो बयबो बोरै रोंबाया मानसि दोङो ओमफ्राय नै आंनिया बाथाय अबस्था गैया जिगाबनि नै बेयाव आखर बानायदो आरो जायरांगाम नै बाख्रिया जाबाय हेलौ लोगोफोर फंबाय बयखौबो आंनि लोगोनि चेनेलाव दा जोङो मायाव दङ रं स्टेसनाव दङ आरो ओमफ्राय दा माबायाव थांनायनो टंलायाव थांनायनो दा खैथा जागोन नामा 5:51 जाबाय आरो दा ओमफ्राय टंलायाव थांगोन खमसे जाबाय ओमफ्राय दा प्रेक्टिस होना जोंनिया थियाटाराव प्रेक्टिस दं आरो ओमफ्राय दा ओमफ्राय बिदिनो न'आव थांनाय खालामबाय थादों ओमफ्राय जा टंलायाव माबा नेटखौनो मोना भिडिअखौनो दोननो हाया ओमफ्राय दाख्लैबो आङो स्टेसनाव दोनदों आरो बायनायाव दा मैयाफोर दोननायफोरा स्टेसनावसो दै दोननायफोरा गंसे लांफिनना दङ दाउस्रिफोराबो जि हाल्ला खालामबाय थादों सायाव मोनाबायना आरो हाबनो जाबाय खायसे गाबनायखौ जि मोजां खोनालायदो आरो नै लोगोफोर जोंहा गाखोनोसै आरो आयौ हासुदै नै जों गाखोबाय आरो दा आलाय आइनिथिं हारसिं आइथिं थिखांलायना जरदो ओमफ्राय खासे आइनिथिं मबाइल थुगासिनो आरो ओमफ्राय हारसिं ओमफ्राय सानफ्रा मानसि होदों मिथिथ'आ दा थांनोसै सोलायथ'बाय ओमफ्राय मा होनो माखिनियाव मोनलै बुटनि ट्रेना गरेस्वराव ना गरेस्वराव लायनो बुट गोनां ट्रेन दङ आरो नोंखौ नायनो थाखाय आं ओइथिं हागां ओइथिंना हरसिगोन आरो आङो ओमफ्राय दा नुजायोना नुजाया नायलांबाय थादो बुट थानाय ट्रेना ओइ नै बुटखौ नुगौबा आं नाहरबाय थाबाय ओइ नै नुमारदो गुफुरनो नै टंला सफैबाय आरो जों टंला स्टेसन मा खोमसि लाइटबो गैया माबो गैया ओइ नैखिनावसो दङ आरो लाइटआ ओमफ्राय सफैबाय जोङो थांनोसै खोमसि खोमलाव भिडिअ खालामलाबायबाय जों बेटारि गारि गाखोबाय आरो गासिबो थांलायनोसै स्टेसन खाथियाव बेटारि गारि गाखोबाय दा थांलायनोसै टंला मा होनोमोन दापन ना मा मोनथिला आरो नावभाङा ना नावभङा जला नङालै बिदिनोथ' न'आ दाख्लैफोर नै सफैलायबाय जोंहा नै सफैबाय आरो जोङो ओमफ्राय दसे रेस्ट लादों ओमफ्राय दायो प्रेक्टिस दोङो सोरबाफोर टंलानि दोङोबा नायनो फैदो थियाटारखौ बेयाव थियाटार फेस्टिभेलसो जागोन आरो ना ओमफ्राय 7 दिन जागोन आरो जोंनिया ओमफ्राय फार्स्ट खालिनो दोङो बिहामजो मंग्लि लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै बाय The next day नै लाइटआ गासिखौबो दोनजोबदो बेयाव बेयाव जों दा प्रेक्टिस खालामथ'गोन आरो ओमफ्राय जानाय जागायाथ' ओइथिं दोङो ओमफ्राय खासे दे गाखो मा खालामनो गाखोन' दे गाखो बारखा फिउ फिउ ओइनिफ्राय ओइहालागै आइथिंखौ मेरायनानै देखानसन बेनो खासे
ओइ आरो ओइ खियाव सुनो मोननांगौमोन नै हांखि सानायाव आरामनो नै बे जोंनिया अरदाबा आरो अरदाबा इनि जोंनिया बिहावनि सासो गांबायमोन दे गाखोनायनि हायोना हाया मालाय हाग्राफोरा मालाय दसे आथिं मेरायबानो नैखौ सिबबायमोन आरो थिनिफ्राय नैयाव लागोन बा ओइथिं लाबाय थादोंमोन दा दाखोर गारनोसै अबे माखो दे गाखो दोनबाय थानाय जायोना आरो बारथिंग्रा नायो सायाव ओरैनो नैयाव जागोन आरो जोंनिया दा प्रेक्टिसा ओइथिं दरजाथिं मोदान लायदो ओइनिथिं रिल्स बानायगासिनो बिजावजालिफोरा नै कालार फोनग्राफोरा आखाइदोनो बयबो बोरो रोमैया माथो दोङो इनै ओमफ्राय नै आंनि आबाखाय अबस्था गैया ओइ नै ससे फोनखांबाय आरो जोंनिया कालारा आंनि आइथिं ना रोमै नोंनिखो नै रोमैनि आइ नै ओमफ्राय आंनिया नै नांबाय आरो इनिया ओमफ्राय आलाय आइनो फोनगासिनो ओइ नै खाथियाव बे एलपि स्कुल दङ मानो लगायजोबखो माखो बेयाव मोननायाव गानहोदो आं दहायनो हरनैल' आं दांखायाखै जों दा कालार फोनखांनानै दा ओमफ्राय ओंखाम जानो जाबाय आरो दा ओंखाम जानोसै जोङो फोनखांबाय आरो ना कालारखौ ओमफ्राय ओंखाम जानानै ओंखाम जाखांनानै प्रेक्टिसा जालायसिगोन जोंनिया दहाय फोनदोंमोन आरो इखो ओमफ्राय फोनखांजोब्बाय ओमफ्राय इयाव फोनाखै इयाव बेलेग माबागोन ओमफ्राय नैयाव माबा लिरगोन आरो दा पन्दा मिरर मा लिरगोनबा आंबो मोजां मिथिया लाइटनि माबा बानायना दोन्दोंमोन ओमफ्राय दा इयाव लगायना होगोन आरो लाइट होगोन आरो इयाव नै नैयावनो जागोन आरो स्टेजआ जोंनिया दा खामानि सोलिगासिनो मा होनदो ओइ उनथिं ओइलाय उनथिंसो जागोन खारनाया दे बुं मा आथिं फारसेयाव गोलाव जालायलायो आरो ओइ दंफाङाव माबा होगोन सां सायाव बैग्रि दंफां बिबार बारदो नै बैग्रियाबो बिबार बारदो आरो बेयावनो जागोन जोंनिया स्टेजआ जिगाबनि नै बेयाव आखर बानायदो आरो जायरांगाम दा जोङो टंला टाउनाव थांनि आरो लामाया दा जोङो टंलायाव थांनायदो आरो टंला टाउनाव जोंना
प्रेक्टिस खालामदोंमोन आरो दा प्रेक्टिसा जोबथ'बाय ओमफ्राय दा हरनि 8टानिफ्राय दोङो ओमफ्राय दा गासिबो दङ आरो ओमफ्राय दा दसे रेस्ट लानोसै आरो ओमफ्राय दा थांनोसै जोङो नै बाख्रिया जाबाय सिजौ बाथौ बानायदो आरो नै ओमफ्राय कालार फोननो दोङो इयाव खासायनि माखौबा मोनसे जोंनिया गैथ'आ दा एसे एसे दङ आरो जोंनिया ससेल' ओमफ्राय जों जागोन অলপ কাম কৰিলে নহ'ব নহয় আৰু মোক কেইবাটাহে পাচি বনাব লগা আছে মোক অলপ সহায় কৰি দিবি তেতিয়া গৈছোঁ তেতিয়া পুলিচকে ক'ব লাগে ডাঙৰে ক'ব আহে বুজি পাইছে নাই মোক খং খাব লাগিব ঐ পোকে খোৱা অলপ কাম কৰিলে নহ'ব নহয় আৰু মোক কেইবাটাও সেই পুখুৰী বনাব লগা আছে